नै दायो नैबे बिनानावखौ हेयर काट ट्रेनिं होगासिनो नै सोलोंदों लोगोफोर नै जोङो दायो लाइ मैगं सायनोसै आरोना हिन्जावफोरा हाय होननांगौनो बाजै बर'नि रावानो माने बर'नि राव माने हिन्जावफोरनि रावानो माने मान गोनां जानांगौनो आरो दे मोजाङै सिन दे चान्स मोननायावनो एड्रेसार जागौबाथाय देरहाबाय सेलारियाबो बारायगोन एड्रेसार जाबा जाम्बिलाय रायनायाबो जाम्बि साम्बिसो होनखायोलै होनदो आखाया हमनाया सिदा हमनाया जायाखै दाबो जाबावखि खोमा टाइम लागिबावब्रा टाइम लागिबाव नहय होनगाले हिकिलगि दानो मानसि कास्टमार जाथ'यैयावनो फुङावनो मोजां सोलोंनांगौ चान्स मोनदों बेसेरा गथ'आ फैनायखाय न' दिनैहाय हनै बेबायदि सोर चान्स होनो नोंनोलाय सोर सिनजानो देलाय गावआ धरलेहा धरिया हि काटिबो पारे आंना हारसा रायलायनाया जालायलाङालै लाजिगोन जानला मोनलासो रायलायखायो होनदो दे सोलोंना लालै बिनानाव मोजांहाय बेजों लाब्रा नैबेजों ओरैजाय কি হয় নাই হ'ব তো এনেকা তই হাত লগৰি এনেকা নকৰিবি ব্ৰা ডাইৰেক্ট সোনকালে হৈ যাব তই হোৱাই নাই এতিয়া পৰা শিকিলেহে হ'ব আদত হৈ যাব ন आखाइजों लायै आदत जास्रागोन नोङो दानिफ्रायनो सोलोङाबा उनावहाय रोंगोन बेखौ मालाबा दाजा दानिफ्रायनो सोलोंनाय समनिफ्रायनो खेमसि हमनाय खानजं हमनाय आरो हेयार सेक्सन लानाय नैबे साइडजों लाबा आरो खोमसिसो नुयो सेक्सन लायाबा मालाबाबो खानाया इकुवेल जाया सिननाया सेक्सन लाथारनांगौ सेक्सनथ' लाखायो अब्लाबो गोदान सोलोंनायाव हा neck bending Gracie okay you bend down like this okay गाहायावबो आखाया गाहायाव ओरै बोलांनांगौ खारदोंजों गाहायाव बेनिफ्राय जोंना सोर सिनजादों नै Gracie aunty no Gracie aunty Gracie grandma grandma है ना yes Don't make fun of me. why just kidding Don't make fun now. okay Gracie aunty sister Gracie akka No. Gracie akka Hai Gracie अच्छा लगा अच्छा है Yes. हेलो गाइस वेलकाम बैक टू माय चैनल जोंहा दिनै आंनि फिसाजो लाग्रायानो दिनै आं माबा संनो थिनदों र' माबा मा होनो लाइ मैगं नै समायनाथारना आंना फिसाजो नायग्राया दिनै मा होननांगौ मा होनफ्लांगो आङो दिनै बाजै जानायखौनो नानि होनफ्लांलायबाय आङो जारलासो मा होननांगौ मा होनखाबाय ओमफ्राय आङो दिनै लाइजों अमा बेदर जानो लुगैदों आरोना बाजैनि संनायनि जि गिदिर मुथा आरोना एकदम हांखारि गिदिरखा नै 50 थाखा लायो बेयावहाय आङो मोननै लाबोदों नैबे बारनाय गोनांलाय आं बेसर बायदि खालार लाइयालाय ने हमलाय नोङो बाजै नै हांखारि गिदिर नै लाइया बा नै जा गिदिर आरो माबाया आब' संफिया
मोनथाम लांबाय ओमफ्राय आं मोननै लाबोबाय अमा बेदरजों होख्लायनोसै रुनायबो बिराद गोथाव मोनो आं लाइखौ ओरैनो गोजाबाबो ओमफ्राय अमा बेदरजों बिराद टेस्टि जाखागोन नै अमा बेदरा मा होनो बिगुर गोबाया मोजां होननायखाय नै बिगुर गोबाखौ मोनजासिगोन दिनै अमा बेदर लाइजों ओमफ्राय सुनोसै बेखौहाय हा एसे रुदबनोसै ज' नै बियो दुन्दिया 25 लादों आरोना 25 थाखा गिदिरखानाय बेनिफ्राय एबारनिफ्राय बाजैजों आंजोंहाय आंहा लोगो मोनबायना हौवायाथ' डिउटियाव नाइटआवबो थाङो बेखायनो हौवाखौ लोगो मोना नालाय आंहा लोगो मोनबाय नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन बाजैखौबो बाजैनि न'खरनि मानसिफोराबो नुबा गोजोननाय मोनो नालाय नायदों होननाय खोनादों फन हरलायलायदोंबा न' सोर फन हरा दे खिथा आब'बो हरदों सोर आब' मा नाम आंनि बिब' ए ओमफ्राय लोगोफ्रालाय हराखै हरदों आंनि बिलोगो ए लाजिदों नै बिलोगोखौ खिथालायहरदोंसो आंहा बिलोगो दङ बिलोगोनि फंबायबो दङ बिराद अनो आंखौ होनलायदों लाजिदों खिन्थाथ'ला आं लाजिनायखाय होनदों लाजियो मबाइलावबा आं भिडिअ बानायबाथाय जि लाजियो बियो थाखुमालायो बिराद मोजांथार स्रां स्रां रायलायो आरोना ओजों क'क्राझार साइडनि आरोना स्रां स्रां रायलायो मोजां मोनदों आंबो बेनिफ्राय नानिखौ आङो बुङो आथिं आखाइयाव बुनांगौ दुस्थु खालामबा होमबा माबा रायबानो बेनिफ्राय बुबानो दुखु मोनो गावहासो दुखु मोनो माने दुस्थु जाबा एसे बुनांगौ नालाय गथ'फ्रा चान्स मोनो नङाबा गिजाया गावहा थैनोबो गिजाया नोंथांमोना नायलांदो आं लाइ मैगंखौ सायना होनोसै आरोना आं गिदिर साखायो गोलाव माबाखौ अमा बेदरजों लाइखौहाय लोगोफोर नै जोङो दायो लाइ मैगं सायनोसै आरोना डेन्जार फ्रेश खाहाय गामियाव खानाय बायदि आयो गोसोखांलायदों ने गामिखौ नायजों दोनदो सायनानै देन्थायाबो गोरलैसो ओइ आलुजों भाजि एवना जागोन आं देन्था गोरलैखौ ने ओमफ्राय बेसे गोलाव सायगोन एसे गोलाव खाव माबानाय खालाम माने सब आं माने गोलाव साखायो औ ओमफ्राय एसे फिसाखौ फिसायै ओरैनो दोन बेखौ हास'नांगौमोन नों सिखा फिसा लायो नामा दायो मैगं सायदों जोङो नै लाइ मैगं आंनि फेभरेटलैथ' होना नामा हिन्जावफ्रा हायसो होना बावो मालाबा समावहाय थांफ्लाङो आरो हिन्जावफोरा हाय होनांगौनो बाजै बर'नि रावानो माने बर'नि राव माने हिन्जावफोरनि रावानो माने मान गोनां जानांगौनो आरो बिबाजैखौसो उल्था फोरोंदों नोङो होनजासिगोनसो आं र' एक्सुवेलि आंहा बिबाजैयानो मार्गाथा जादों अब्लाबो बिबाजैया एक्सुवेलि गावनि बिमा बायदि जायो नङा होमबा जाजोबनो हागोन नाहाय माखासे दोनसै बांद्रायबो मासे साइजनिहाय बेसरबो दंमोन बेसरखौ आं लादिया ओमफ्राय आब' संफिया लाबाय बेसरखौहाय नैबेखौ माखासे खावसे दोनसै नामा रेबो रेबनायालाय मा होनो एसेल' जायो खाथि खालायाव थानाय सोरबाफोर जानो लुगैदोंबा बुं दे एबार खेबसे नेक्स्ट टाइमावहाय जोंनोबो लाबो होननानै बुंनानै मेसेज हरोब्ला माबायाव आरोना वाट्सएपआवहाय खाथि खालानिया आंनि सिनायनायफोरा आं लाबोना फैगोन आरोना मेसेज हरना दोनोबा नेक्स्ट टाइमावहाय माने बे लाबोग्रा बियो मैगं लाबोग्राया आंखौ फन खालामना खोन्थाहरखायो आरोना लाइ लाबोदों नांगौना नाङा होननानै ओंखायनो आङो फुन थांना लाना फैखायो बेखौबो लांफादों मामा फिसाखौ लांफादों बेनिफ्राय आरो आब'खौ लांफादों र' एसेल'सिन दोनगोनहाय बुरजासिन जागोन दिनै अमा बेदरजोंहाय जाजाब लायो बे मोखांखौ दोनदों नङाबा नाङा सायखाबायना बुरजा जाखाबाय बिदिनो गोलाव जानोसै नै बिबारखौ होआसै आंहा बिबारखौबो गोथाव मोनो जाबाय दायो नैबेखौहाय गाबोन माजों जानाय जायो दोननोसै ओमफ्राय आरो मोनसे मुथासे दंबावो नै बेखौहाय लोगोनो हरनोसै बे मुथासेखौ आरोना
गासैबो जानांगौ नालाय गावल' जाबा जाया होनदो स' लोगोफोर नै फाइनालि जोंहा लाइजों अमा बेदरखौ गोसोमसो नुबाय भिडिअ'आवहाय जानोसै लाइजों संनाय औ सानायासै ना थ' नै आं बेबायदि जानो लुगैयो आरो ना गोलाव गोथाव दङ गोथाव दं असा टेबोल चेयारबो गैजाया नालाय संख्रि एसे होनांसिगोन नामाब्रा संख्रि खम जादों जाना फै आंथ' थिगानो जादों फानलु संख्रि जानोसै मा फानलु संख्रि जानो आं लायगोन नोंबो नांखागौ दा संख्रि Ay thẩm dạ đi đi xí không rồi đi không được còn chân chân cái gì đây sao bữa sau đó lên thành vậy hozum tayo lighter ko jangan ko fresh na để hè tha xin tayo help tayo được healthy tayo mày có màu lạ Vui thùng nha dạ và vui thùng nó lên cái này và Vui thùng ra đây này dùng máu cái chuột hai Dừng sự giá đứng sự bị chịu cái thằng bụng nè ông thấy mà 아까 틱신 먹고 나 틱신 먹고 틱신 먹나 왜 먹나 악착 쓰는 거 카메라 세팅 kan nang 카메라 세팅 잡아 액션 해 bộ này có xong rất là dễ ăn gì được dán với cái này đi lưng thằng con ăn mà bác đi bên đi dán với cái garw 어रुणाचल 진짜 마치가 누난 자이나 ăn sini tay sini ko puson jaya ada लोगोफोर दायो जाखांबाय आरोना जोङो सानैजों बाजैजों आंजों बेनिफ्राय दायो फाइनालि जाखांनानै उन्दुनोसै उन्दुसिगोन आरोना बाजैयाबो उन्दुसिगोन नानि फिसाया उन्दुदों र' खोन्थानां माबायदि उन्दुना दं बियो उन्दुदो बाजै गुड नाइट दरजा फांनानै आयै दहाय गानहोलांनाय ड्रेसानो उन्दुलांबाय उन्दुनानै दङ उल्थां फाल्थां उन्दुना थाखायो माबायावनो थाया मा होनो जायगा दाबसेयावनो थाया फिसाजोआ ओमफ्राय माबायावसो पाक्कायावसो गुसुआवसो उन्दुहैनो नागिरो ब्लेंकेटबो जोमा बेना स' लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक खालामनानै गालांदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना गावनि गोसो गोरबोजों नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन हनै सासेया सिरि मोनहांबाय मिथिबाय आन्दाज मोनबाय स' एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आं भिडिअसखौ मामा हैदो गस्ला खुनसै मामा सोलायनोसै मा जाखो इउनिफर्म
इउनिफर्मखौनो गानबाय थानोसै मामा स्कुलनि इउनिफर्मसो दा नोंनि हामा मामि होनदो दे मामि दे जाबाय